ओंखाम जाबाय थादों आरो गाइस नै आलु फान्थाव आलु भाजा लकेल दाउ एवनाय ओमफ्राय मेथाइ गोदोहाय हस्टेल थाबा बिराद मेथाइजों जायोमोन आरो ओमफ्राय दायो गोसोखांदों आङो ओंखायनो जाबाय आरो नै दायो जाना लाग्रोनि गाइस ओमफ्राय दायोहाय माने दैयाव थांनांगोन आरो बेनिखायनो ओंखाम जाना लाग्रोबाय फुङावनो नङाबाथ' फुङाव जाया स' जाग्रोना लानोसै गाइस फैला ए निखौ जा मोजां मोनबाय आं बेखौ लांखानोसैसो फैदो So hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, नै पिकनिक जानो नागिरदों जोङो दैयाव बारलायखाबाय नै मा दङ जि दुगैबोनो सिलाबाय आरो आङो ओमफ्राय आबो सानै हांसि दै नायलांबाय थादो आरो ओंखाम जाखांनानै गय जानानै फैबाय जों दायो मने मोननै बिना सासे जेबो लाबावाखै स' माने नासो बोहैनो थांनो नागिरदों आरो गाइस जोङो आमाइमोनजों ओमफ्राय खौ होखानाय आरो स' नायलांदो आरो माबायदि हमो नाखौ let's go गिनाया बेवहाय आफामथि बिखुनजोखौ फबदों आरो बैयावनो नैबेयावनो बैसो आरो नुनाया हा ए फैला बिबैनोसै ना आइया बैयाव ओमफ्राय बे फैला बिबैनो बथ्थम बरला नुनायखाय बेखौनो सानदोंब्रा बे ओमफ्राय गिनाया नायलाय ए बैयावसो जोंना बे नङा ओइ मा दुगैनो मोजां जाथारो गय सय दंना दैया फिसा जाथारदोंलै ना गोजोंनो जाला हनै आनैया आंहाथ' थैखागोन हर फाथैयाल' आं नै गय लाबोखादों आं गोथौथार नुवाखै आमायानो एफा गोजौआनो दांग्रोमनो हाया मानो हाया आयु देन्जारथार बियो मिथिया मुथुथु नोमजायनो इनोसै आंनो गय जागोन नागिरदों माबागासिनो दायो जेंसि जेंलाफोरखौ बोखारनानै सोगासिनो आरो आंहा हमग्राल' बोरियाव बिसोर ओरै बोनानै लाबोसिगोन आरो बेयावहाय गोरिनि सोगासिनो ना जाफ्राफोरखौ सोखांनानै लाबोसिगोन बिदि नामाया बोखारगासिनो लाबोदा बोखोफाबलायबावनांगौ नै गावजों हाखायो बाल्थिं नै नाथुर लाजायोब्रा बुरजा जाफ्राखौ होनदां
Cin barsın metai. Nakra. Barsau coba. Nak geli-geli barlah sebenarnya. Fैदोंलै ना नालासो ओंखाम लाबोग्रायानो आयौ नै नै मा दं थिग थागोनहाय दायो बिसोर गोथांबाबो दाखालिबा होखावदों आं खावदेनायखौ नारें लेबुखौ ससे हाखावबानो जायोमोनलै आयौ लोंदोब्रा खेबसे गब दैयावसो मोनजायोनो गिसि लोङोनो बेहा सिंलाय गुसुआ गैयाना नै Biha mari जाखो masih गोजां लायखोदे बुरिबाय मोनसे ओइ माबे लाफा नै बदा दुगैबाय आइसो ना सायखान्थि दं बेहा दोनलांचा दोनलां जानोसै बेखौ आनै जानो नागिरदों आनै जानो नागिरदों आनै नारेंखौ जाया हनै जावदो दोरां नुवाखै सिखा बे आनै मोननिसो दारि दुरि दुगैखांबानो गरमो सासेयाबो आनै सुनानै हरलाय ना दांनायखौ थांसिन बाव मारामजोब नै आं सुफैग्रोसैसो ना सायगासिनो उन्दुआलासे सानसानाव उन्दुदों ओमफ्राय बेयावबो जा मोजां होबायना बिसना बुंनो हायो होनदों हाबनो हायो फुङावनो एसे सान्दुंबो माबा बिलाइ गोजा गोजा बेजों सिदा बारबाय बाला बारियाव जि गोजोंबाय मेंनायासो जालाहाय आयौ उन्दैफ्रा गैला नैबे ग्रि उन्दैफोरजों जाजाजोब्बाय मा जाखो बे जाखाया गामियावबाथाय जोंबो उन्दैयाव माबा माबि खावनानै जाथारोमोन बाल सैमानसि जाबाय हां लानाया अमा फिसा बेयावलाय मोनने The next day गाइस नै दिनैनिफ्राय जोंना कारेन्टआ रिचार्जनिसो जासिगोन आरो जोंनियावहाय दिनैसो फैदों माने बहुत सोरनिबा गामियाव जाखाबाय आरो अलरेडि ओमफ्राय जोंनि गामियाव दिनैसो फैदों आरो ओमफ्राय नै लागायगासिनो आरो ओमफ्राय सेमानो ओमफ्राय खालि रिचार्जनिल' जादों आरो ओमफ्राय मारै मारैथाय बेखौथ' नै बिसोरनो खिथागासिनो आरो ओमफ्राय लन सिस्टेमबो लानो हायो होनना खिथादों आरो स' सोर सोरनिथिं कारेन्टआ रिचार्जनि जाखो कमेन्ट बक्स खिथाहरबानो जाबाय आरो गाइस स' दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच गाइस नेक्स्ट भिडिअ थाब लोगो बाय बाय